आरो सिनाय मोननाय देखायदों खिन्थु हाग्रायावसो मोनदों होनबाय दायो आंथ' नुवाखैबो जोंनाव जेबो मोनाखै बायनाय मेगजिन गैया बेबायदि केसाथ' जेबो गैया एक्सुवेलि बियो राजनैतिक मोनसे षड़यन्त्रनिसो मोनसे माबामोनथ' दिनै हियारिं दंमोन साखि फैदों साखियाथ' जोंनावथ' जेबोआनो गैखाया जेबो मोनाखै दा बे खोथाया दिनै साखिया बुंनायाव प्रमान जाबाय बे जे मोनसे टटेलि राजनैतिक षड़यन्त्रमोन बे बुस्थुखौ बयबो मिथिगौ आरो आंखौ जे न'निफ्राय थिखांनानै लाबोदों आंहा PSO थायो न'आव ओइदिनखालि थिखांनानै बेनि हरावनो आंखौ हमनानै लाबोदों आरो सिनाय मोननाय देखायदों खिन्थु हाग्रायावसो मोनदों होनबाय दायो आंथ' नुवाखैबो जोंनाव जेबो मोनाखै बायनाय मेगजिन गैया बेबायदि गब्लंजों मेगजिनाबो आरोखि गतिके बे केस होननानै जाया जेबो प्रमान खालामनो हाया बिथांमोना रिलिजआथ' बियो मोनसे प्रसिडियर दङ बेनि गेजेरजों बे जाबाय थासिगोन दा जोङो आजि खै बोसोर जाखो 2 बोसोरसोआनो जाबाय 2 बोसोर फैगासिनो दं कर्टआव साखियानो फैया गभर्नमेन्टनिफ्राय दिनैसो फैदों बे धरननि আজি যিখন কেছ আজি সেশন জাজত হিয়াৰিঙৰ কাৰণে আছিল সাক্ষীৰ কাৰণে আছিল এই কেছটো হ'ল UAP কেছ নাম্বাৰ 6/2023 এই কেছত আজি দীপেন নাৰ্জাৰী বুলি সাক্ষী এজন আহিছিল যিজনে এই কেছৰ কানেকশ্যন যি আৰ্মছ এণ্ড এমিউনিশ্যন সিজ কৰিলে সেই সিজ ক'ৰ পৰা কৰিলে এই বিষয়ে তেখেতে সাক্ষী দি গ'ল আমি তেখেতক জেৰা কৰিছোঁ ঠিক আছে আৰু কেছৰ প্ৰচিডিংটো আগত চলি থাকিব সাক্ষী আহি থাকিব আমি সাক্ষী লৈ থাকিম এইখিনিয়ে ডিপেণ্ড আপন দি উইটনেছ সাক্ষীবিলাক কেতিয়া আহে কিমান দিন আহে আজিলৈকে কমপ্লেইনেণ্টে অহা নাই ঠিক আছে কাৰণ পুলিচৰ ল' এণ্ড অৰ্ডাৰ ডিউটি থাকে সেই ল' এণ্ড অৰ্ডাৰৰ ডিউটি এভইড কৰি পুলিচতো আৰু কোৰ্টত আহিব নোৱাৰে আহিব লাহে ধীৰে হৈ যাব কেছ চেছ হ'ব কিন্তু টাইমটো কোৱা নাযায় दिनै माने पुलिसनिफ्राय साखि फैबाय जोंनि सायाव जानाखि बिसोर माबा बुंनांगौ बाथ्रा दंमोन एभिडेन्ट होनांगौमोन बिसोर दिनै फैबाय दानिनो जानाखि गावसोर मोननाय आय'निफ्राय जानाखि सिज खालामनानै मोनदों बेखौ दिनै बुंबाय बिसोरो जे हाथियारखौ जों साथामनि गेजेराव ओमफ्राय मोनाखै हाग्रानिफ्रायसो मोनदों होनना बुंनाय जाबाय दा बे केसा बोरै जालाङो बे उनाव खोथा बे लासै जोबलांगोन खिन्थु जोङो माने भाग्यआव मोजां जोङो माने बे प्रमद बर'नि दैदेननाय समाव जोङो मोजाङैनो जों मोनसे अर्नामेन्ट अलंखार जों मोनबाय मोजां अलंखार बियो बे बैसोआव जों जे माने गिलु बालु केसजों जों फानब्रै जानानै जे एखाना बिदि जेल जाबाय बे एक्सुवेलि जोंनि थाखाय मोजां बाथ्रा बेखौ दुखु मोननांगौ बाथ्रा गैया रायजोफ्रा निसय नुदों जोंखौ मा रोखोम फानदायदों बेखौ आरो बेबायदिनो जोंल' नङा अनेक प्रमद बर'नि समाव गुबुन गुबुन निर्दोषि मानसियाबो भिक्टिम जानो गोनां जादों नै नङैफ्राय मानसिखौ थंबां सिखावनानै गावथारदों जोंसारमोन जौदकमोन बिसोरबो गावथारदों माने गाज्रि होननानै NLFV ULV होननानै गावथारदों आरो दिनै माबाखौ गावथारबाय हेमन्त नार्जारीखौ दंफां सिखाव होननानै साधारन मोनसे थुख्रासे माने दंफां लाना फैदों आइवेन न' लुनो थाखाय गावथारजाबाय आरो नों माबायावबो गावथारजाबाय बे थाख्लाय दैसेराव बेबायदिनो गोबां अन्याय अयथासार जादों दा बेफोरबायदि जानायनि उनाव जों जे जेल जानांबाय एखाना बायदि बे जोंनि थाखाय गिदिर बाथ्रा नङा बे जाहाथे गोरिब गुन्द्राफोरनि सायाव अन्याय अयथासार जानाय जों बेखौ जोंसो जोङो दिनै बादा होनो हायो बेसो गिदिर बाथ्रा दा जों केसाव फैनांबाय जेबो नङा जोंनि थाखाय जालांगोन सोलिलांगोन बे केसा जेबो नङा दा होमबा जोबनायनि लामायाव केसा बे लासै जोबलांगोन बे दा साखिया जितु नर्मेल जाबाय साखिया नरम साखियानो जाबाय जे जों अस्त्रखौनो मोनाखै हाग्रानिफ्रायसो मोनदों होनबाय बेल' आरो बे केसा माथो जाबावबायलाय लासै जोबलांगोन बे आरो बेल' नङा गावसोरबो आफसुस जादों आं मिथिगौ गावसोरनि लेभेलावबो जे ब्रकारेज लेभेलाव थांनाय SP जानाखि जोंखौ माने एरेस्ट खालामदोंमोन बिथाङाबो थांनाय समाव जोबोद आपसेट खालामलांदों जोंबादि मानसिखौ जे जेलाव जोबदों एखाना बिदिन बेनि थाखाय जोबोद दुखु नांदों बियो बे बुंदों जोंखौ जे मा खालामनो जों माने जेखौबो मावनाङा जों बेखौ
राजनिथि खारनाव जों मावनांबाय होननानै आंखौ माने गावनो निजेयै गावनो आंखौ लिंहरनानै रायलायदों क'क्राझार माबा गावनि अफिसाव जावलियाव रायलायदों बिथाङा दुखु मोनबाय बिथाङा आंखौ बुंदों नोंथाङा माबानो नाङा गोसो बाय नङा जेबो दामोन जेबो जाया बे नोंथांनि थाखाय गिदिर अर्नामेन्ट बे होननानै आंखौ बुंदों आरोखि नों ससियेल वार्कार मानसि समाजनि खामानि मावग्रा मानसि मावबाय था बे बाथ्राखौ बुंलांदों दा गथे बे बर' क्रिस्टियानफोराबो जोंनि सायाव गाज्रि इमप्रेसन गैया जोंहा जे गाज्रि मोनसे माने माबा गैया सोरजोंबा गाज्रि लिंकबो गैया जों गाज्रि खामानि मावा बेखौ बर' क्रिस्टियान लेभेलाबो बेखौ मिथिगौ आरोखि